Nah, actually, nadi pulau no media person no dalai kana hamai. Ang kini 30 tarik November lampra hatini kaisa kutung panda. Iko pandawo ang tini haimane obono ang sal ketuk maramboi korbuk sub division ni IPF ni samuklai tongmani. Engke a jorafano ang agibu sawo protekta jagao ang meeting sitting যেকোনো জায়গা অবনো সওয়াং সালসা যিনি সারা 12 লক্ষ 13 লক্ষ তিপ্রাসারক থানসা ওনানি নাম নিনি পলিটিক্যাল লিंक नायदि जों बुनि दफाबाय वान सुक नायदि सारा त्रिपुरा राज्योआव पार्टी दुइटासो बाहाय केंगा कुंकल कुंबारा किन्तु अब कोनो बेटा पेटनि गया आर्टिकल 2 एवं 3 दारानि आ कक्लसिसम एंका नायदि सिउ जों ताबो एडीसी एरिया आगिनो खागि पाइजाक सिउ जतनो खागि पाइजाक आलादा शुधु निनी अर्थ करै बा निनी अनेक किछु अब पुश करै आलादा राज्य जेहेतु इंगियाखौबा इनके नायदि जोंनि एडीसी एरिया आलादा राज्य माननानै दङ ओंगैबो दङ ओंसि ओंजाक एरिया लेट बगजाकबा नायदि इंगो उदाहरण कायसा नांग्रिना मुसुंगो किसा शॉर्टकट निनी नखलाबा आनि नखलाबा बेरा दुमजाक दं हांके म फनानै हनै स्राय नुकजागो तत द्रमनो एडीसी एरियाबो कायसा इनको मानचित्र दङ भूगोल मानचित्र दङ ओंखाय स्राय किन्तु अब जारिगा आर्टिकल 2 एवं 3 नो सिया पवित्र संविधाननि जे रायदा आइन कानुन सुइजाक दंमोन परिया आबरकनो आबहाय कक्स इनके अबनां तिनि आं मथावो फाइमानि कारणखाय अबनो निनि आईपीएफटी नि डिमान्ड बाय तिप्रामथानि डिमान्ड सेम डिमान्ड इनके फाइमानि कारणखौ अबनो जे आं आसेक्सा साल कबांमा 4 बोसोर रम्बोय आं आईपीएफटी ओ आं गामा के वर्क खालायदोंमोन डिविजननि प्रेसिडेन्ट इनके अबनो तरक नुकजाक थांगा जे चिनि जे तुइफां चिनि सुप्रेमो एनसी सार दागबां बनो सार हनै जथेष्ट मानो अनेक किछु जों साबो सालायो इनके नायदि बिनि आइडियोलॉजी बिनि जे नाहारमुं किन्तु बो बायथां नाहारमाया सारा त्रिपुरा राज्यनि तिप्रासरक से नाहारु बेखौ अबनो सेनायो जे चिनि एनसी सारनि बिनि जे नाहारमुं बिनि शक्ति करिखा बा बिनि कोनो बयबाय बेंगाय जागबो बयबाय नानानतान साजाबो कोनो फिरक मालिया ओंका बाहाय पुरानो जों चुगिया न तनेवै सिनि तामो नायबा बुमुं सिमिंसि ओं तंनाय ब्ले ओंका जिनि बिनि बुखुंनि हयतो क काहामसे खोनालिया ओंकाबा जों बनो खिबिवै ताइकोबनि जे चुकजाक नेक्स्ट जेनेरेशन बनो तैय जों सामखायमोन जाव ओंका बर्तमान ताबो त्रिपुरा मथावो आं सारा त्रिपुरा राज्यनि तिप्रासारनो जत्तनो हामजाबो ओंका अबहाय सिनि महाराजा हाय लीडर एकजन खूब गाहाम ओंका बिनि नाहारमुं बिनि दैदुलमुंना आं हामजागै थायो ओंका आं सारा त्रिपुरा राज्यनि तिप्रासारनो अबसानामो जों ताइ कायसा कयमानि बा नाकारमानि तंना नांनाय जतन तिप्रासानि कायसा बाय कायसा रिसारिसि हिंसा समय नोंगानो नासलाय नोंगानो कुतुकमानो आ कुतुकमानो जों स्राय हामथाना नांनाय सालाय कुगलायै ओंका बाहाय कुगलायै तर चिनि तिप्रासाबो बेदा बेतंगो आबहाय नुकजागै दङ आं अबनो सानाम जों सारा त्रिपुरा राज्यनि तिप्रासारनो आबहाय हिंसा किसा मिसा बुलाय तगलायबाय बोखाथैलाय ओय माने कायसा चाया चुगिया हांकाय बिचारनि मातमे संशोधन खालायबोसो ओंका आबहायनो तत द्रुपनो आबहायके खालायगांकाय सिनि सारा त्रिपुरा राज्यनि तिप्रासार ताइसा सिसाराय बा बुजेमानि फायनाय ओंके अबनो जतनो जों आथिखाय तंनाय सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड आलादा हास्टे राज्य सुनामायका चिनि कुनो नेक्स्ट जेनेरेशन सल्यूशन गरै चिनि तिप्रासानि आबनि बागैनो आं तिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड आर्टिकल 2 एवं 3 दारा आबनि बागैनो आं जत्त तिप्रासार अबनो नायो आबनि बागैनो आंखौ साबाय तंनायबा तिप्रासाबाय तंनाय बेले सारा 12 लक्ष 13 लक्ष तिप्रासाबाय तंनाय बेले जे तिप्रासा जे आइन खायो जत्त लोक आइन खायो बनो ठीक बसे गाहाम होनाय आं वानसुगै जतनो काबला थानसानि मारना हामजागै आं फाय आगे बां साजा थानसा सालसे मांनाय हामबाय